खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दायो आं दंफैयो गुवाहाटीनि दैबाना बे जाहैबाय बरबारि बाथौ मन्दिर पद बेहाय जोंनि बर' हारिखौ सिलिंखार आरो थेर बेथेर खालामदोंमोन दा बेहायनो आं दंफैयो नायबानो जाबाय दा आं नैबे आदानाव सोंगोन दैबानानि थाखाय आदाया सोंजियानो बेबायदिनो दैबाना नायबानो जायो सोरगिदिं आरो दैबानाया गुबुनावबो जादों नायबानो जाबाय न'फोरा माबायदि लोमजोबदों बेबायदिनो लोमजोबगासिनो दङ जोंना केमेरामेना देखायगोन मोजाङैनो नैबे बैसाङाबो लोमसिगोन आरो नेक्सा नायबानो जाबाय नै माबायदि लोमदों आरो इखिया थांनि दसे ओरै फैबानो जाबाय केमेरामेन जोंना नै बि भइस सेकेन्डआ मा लादोंहाय दैबानायाव दुगैबाय नामा नोंलाय जाखांबाय जोंना नै दैबानायाव ओंखाम जागासिनो दं खिजा बाजिमोना नेक्सटनिया लोमथ'वाखै आरो ना नेक्सटनियाबो लोमगोन बायदि मोन्दों नाथाय लोमगोन ना लोमा बेखौ दा बुंथ'नो हाया नेक्सटजा आरो नायबानो जाबाय नै बेखिजाबो दैयानो दै नैबेखिजा दैयानो दैबाना एसे अखा हानायावनो दैबाना मैया मोनानिफ्रायनो अखा हादोंमोन मैया मोनानि 10 रिंगासिमनिफ्रायनो हादों अखाया आरो लोगोसे एखिजाबो दङ बेलाव दं नामा बेलाव बबे बेलावालाय ए बाबो माथो नै आथिं आफाथालायाव ओंखायलाय आफाथालायाव खोन्थालाय नै बेलावा नै नायबानो जाबाय नै आंनाव बादो जानो हागौ नायनांगोन आं बेलाव होनबाथाय बिराद गियो लोगोफोर मानोना गिनांगौ जायो बेलावा थै सोबो थैखौ मोजांखौ सोबा गाज्रि थैखौ सोबो होननानै खोनादों आरो नायबानो जाबाय नै न'आ माबायदि लोमगासिनो दङ बे न'आ बैसांनिखायसो एसे रैखा मोन्दों बेहायनो ओंखाम सङोमोन बेहायनो जायोमोन बेखिनियाव नाथाय राहा गैया बे लोमजोब्बाय ओमफ्राय बैखिजा दंहैयो दा जानाया ओमफ्राय नै नायबानो जाबाय नैखिजा नै नै बे दैयाव थांनानै नङा बेलाव दं जानो हागौ बेलाव बारनांगौबाथाय दानो गाख्राव खुराव जागोन नायबानो जाबाय आरो नैबे जाबाय बाथौमोन बाथौआबो लोमगासिनो दङ बेबायदिनो थासारि जानानै दं दा दैबानाजों बेबायदिनो आरोना लोगोफोर नायबानो जाबाय दैबानाखौ आरो नैखिजा नैबे जोगोनार दङ जिबिदै हरनाय बिथाङा हरनाय जोगोनार दङ सामब्राम दङ आलु दं बै न'आव नायबानो जाबाय नै बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना आं एसे जुम खालामनानै नै बेहाय जोगोनार दङ सामब्राम दङ आलु दङ जिबिदा बिथांनि हरनाय ओमफ्राय थांनानै नायबानो जाबाय नै सोरगिदिं दैबानायानो दैबाना बेबायदिनो दैबाना जागासिनो दङ दा आं माखासे नुथायखौ आरो देखायबावगोन नोंथांमोना आंजों फैफाबाय थाबानो जाबाय नायबाय थाबानो जाबाय आं दा आदानावसो सोंनो लुगैदों दा आदाया बे दैबानाखौ माबायदि मोन्दों आदाया जेबो बुंथ'ला दा नोंथांमोननो दैबानाखौ खोन्थानि नायबानो जाबाय नै दैबानाया नै लोमजोब्बाय नै आरो नैबे जाहैबाय बाथौ मन्दिर नै दा नैबे आदाया बे थाबायगासिनो दङ बेलाव बारबाय नामा बानबो हागौ दे एसे मोजाङै साबधान सेस लोमजोब्बाय बाथौ मन्दिरा सेस लोमजोब्बाय बाथौ मन्दिरा बेबायदिनो थासारि जागासिनो दं दा नै स्कुलावबो गथ' गथायखौ लांनो बिराद खस्थ' जाबायना बेबायदिनो दा थासारिया नैबे आदायाबो दैबानाजों एसे सिजाजोब्बाय गासै हाफ पेन्ट गस्ला बे आदा दैबानाखौ माबायदि मोनो दा दैबानाखौ माबायदि मोनो माने दाथ' थानायानो जोंहा बहुद उसुबिदा जासिगोन बबाव थानांगौ बबाव मानांगौ दा लामाफोरावसो न'खौ लुनानै थाहैनांसिगोन केम्प बानायनानै अखाया मालानिफ्राय हादोंमोन अखायाथ' हानाया जाबाय दिनै सप्तासेयानो जाफ्रामबाय आरो मैयानिफ्राय नन स्टप हानाया जाबाय सप्तासेनि बारबाय ओमफ्राय जानाय लोंनायफोरा लाहार फाहार जाबाय जाथ'बाय लाहार फाहार जागासिनो दा माखासे बेबायदिनो थासारि लोगोफोर नायबानो जाबाय नै बे न'आबो लोमसिगोन नै बे न'आ बैसांखायसो रैखा मोन्दों एसे नायबानो जाबाय नै
बेबायदिनो थासारि सोलिगासिनो दं दा नै नैबेखौ जानायबानो जाबाय नै दैया माबायदि लोमदों आरो नेक्स्टआ जोंना ओंखाम जानायनि लाहार फाहार सोलिगासिनो दङ आइजोफोरा जागासिनो दङ नै ओंखाम जाग्रा खिनियाबो लोमजोब्बाय नै आरो नै एम्फौ ओंखारदों नै एम्फौ गोजा नै दैबानानि एम्फौ आरो नेक्स्टआ जागासिनो दङ आइजोफोरा बेबायदिनो थासारि मोस्रोम माखाया एकदमबारे आलाय सिलाय गोदाव सोराव जालाबायदों ओइ खोनागोनलै हे अशोक ओरै ओंखाम होफैलाय फिसालानो তাইৰ কাৰণে মই লৈছোঁ দিছোঁ ঠিকে আছে এই খৰিদাজনীৰ কাৰণে মই